गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जोङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन इउनाइटेड बड' पिपल फेडारेशनखौ जोनोम होनायनि उनाव जोङो मोनसे BKWC BTC नि बायजोआव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय मोननाय मोनसे BKWC नि आन्डाराव जों मोनसे इलेक्शननि थाखाय जोङो बर' पिपल्स पार्टी मुंनि मोनसे जों आफाद जोङो माने UBPF नि बानजायनायाव जों दानानै होनाय जादोंमोन आरो बे दाफुंनाया जोङो गुवाहाटी जिल्लानिफ्राय स्टार्ट खालामनानै सनितपुर बिश्वनाथ लखिमपुर धेमाजि तिनसुकिया डिब्रुगढ़ चराइदेव गलाघाट बेनिफ्राय नगाव मरिगाव हुजाय बेनिफ्राय रंगिया बेनिफ्राय जोंहा नलबारि बरपेटा बेनिफ्राय धुबुरी बजालि बेनिफ्राय जोंहा नै दिनै बङाइगाव मैया दिनै जोंहा गवालपारा दाबाय दा जों गासै मोन 20टा जों जिल्लायाव जोङो BPP पलिटिकल पार्टी हान्जाखौ UBPF नि दैदेननायाव जों दाफुंजोबनानै होबाय दा बिनि उनाव जोंहा मोनसे जिल्ला दंबावो साउथ कामरुप बे दाफुंनाय जायाखै बेखौ थाबैनो दाफुंगोन बिनि उनाव दङ हाइलाकान्दि करिमगंज काछार बे मोनथाम जिल्लाखौ जों दाफुंनो गोनां दङ मानो होनब्ला BKWC नि बावबो मोननै कन्स्टिट्युएन्सि दं बेनिफ्राय जोंहा बे साउथ कामरुपखौ जोंहा दायोब्ला जोंहा जोबगोन दा जों दाखांनायनि उनावबो गोबां खामानि दंबावो जोङो आफादखौ जिल्ला बेसिसाव दानानै होबाय बै जिल्लाफ्रा दा समस्ति दानांगोन समस्ति हिसाबै बिथांमोना आफाद दानांगोन प्राइमारि दानांगोन बेबायदि जोंहा मोनबा खोलोबनि मोनसे आफाद जागोन मोनसे जिल्लायाव सेन्ट्रेलनिफ्राय लानानै जिल्लासिम दा जोंनि जा मावनो गोनां जा खामानि UBPF आरो BPP जोङो BPP आ मा पलिटिकेलि बिथांमोना दैदेनलांगोन आरो जों इउनाइटेड बड' पिपल फेडारेशनआ जोङो माहारियारि आफादफोरजों गोरोबनानै जों खामानि मावलांगोन बयजोंबो जों सावरायनानै बयखौबो जों जोंनि आफादनि जोंनि एम एन्ड अबजेक्टिभफोरखौ जों बुंलांगोन दा खोथाया जाबाय जों जोनोम जानायनि गुबै मोननैसो जाहोनफोर गोबां जाहोन दङ बे जाहोननि गेजेरावनो दिनै BKWC नि दैदेनगिरि चिफ मिनिस्टार बसुमतारीजों लोगोसे अनिल बसुमतारी बिथांमोना दिनैसिमबो BKWC नि आन्डाराव थानाय बर' गामिफोरनि भिलेज नटिफिकेसनखौ खालामजोबनो हायाखै दिनैसिम बर' बेसेबां मानसिफोर दङ BKWC आव दिनैसिमबो क्लियार नङा आरो समस्तिफोराबो क्लियार जायाखै आरो राभा हासं काउन्सिलनि आन्डाराव थानाय बर'फोरखौबो दिनैसिम नटिफिकेसनाव खोख्लैनो हायाखै लोगोसे आरोबाव सनितपुर आरो बिश्वनाथ जा बिश्वनाथाव BTC आव हाबलांबाय बे हाबलाङिफोरखौ BKWC आव सोनो गोनां थालांबाय जोंहा बेफोरबायदि गोबां खामानि मावनो गोनां दङ बेखायनो जों इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन आरो BPP जों मोननैबो माने जय थांनानै जों बयबो रायजोफोरखौ खौसे खालामनानै BKWC नि सोमोन्दै मोजाङै जों फोरमायगोन BKWC नि सुक्तियाव मा लिरनाय दंमोन मा गैयामोन हयथ' जोंनि बर' रायजोफ्रा बयबो मोनथिजोबा मानो होनब्ला दिनैसिम BKWC नि दैदेनगिरि बिथां CM बिथांमोना दिनैसिम बर' रायजोफोरखौ फोरमायनानै होआखै जे BKWC नि सुक्तियाव मा दंमारोमोन दिनैसिम UBPO नि दैदेनगिरि बिथांमोना दिनैसिम बर' रायजोफोरनो फोरमायनानै होनो हायाखै जे BKWC नि सुक्तियाव एग्रिमेन्टआव मा दंमोन नाथाय जों नुनो मोनबाय जों रायजोफोरखौ बुंबाय दिनै BKWC नि जा एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआ एकदम जिर'निबो जिर' बायदिथार मानो होनब्ला बेयाव जेबो लिरनाय गैया मात्र BKWC काउन्सिला जानांगौ बे लिरनाय दङ आरो BTC नि बायजोआव बर' मिडियाम स्कुलफोरखौ थिक खालामनांगौ बे लिरनाय दङ आरो बर'फोरनि हा हुनि जेंना दङ बेवहाय BTR नि बादि थाखा फैसा खामानि दामानिनि जेबो फान्ड पलिसि जेबो बेयाव मेनसन गैया दा बे बाथ्राफोरखौ BKWC नि दैदेनगिरिफ्रा रायजोफोरनो फोरमायनो हायाखै UBPO नि दैदेनगिरिया दिनैसिम रायजोफोरनो फोरमायनो हायाखै दाखालि बिराद लासिं सिं बाथ्रा फेइलर गावखौनो फेइलर होननानै फोरमायबाय बिथां मिनिस्टार बसुमतारीया बे निउज बिजोंनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों जे गावा BKWC नि चिफ हिसाबै बिथाङानो
BKWC नि आन्दाराव थानाय भिलेज नटिफिकेसनखौ दिनैसिम मावफुंनो हायाखै होननानै बुंनानै लादों आरो कनस्टिटिउसननि खामानिखौबो मावफुंजोबनो हायाखै होननानै बुंनानै लादों आरो गवालपारा जिल्ला थालांनाय खोथाखौबो बिथाङा आं मावफुंनो हायाखै होननानै बुंनानै लादों सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि खोथाखौ बिथाङा आं मावजोबनो हायाखै होननानै बुंनानै लादों अब्ला जों बर' जातिनि मोनसे एफाग्राब गिदिर काउन्सिलनि चिफ बे चिफआ दिनै फेलर गावखौनो बुंनानै लानो गोनां जादों बेयाव जोंहा दुखु गोनां बाथ्रा बेखायनो जों रायजोफोरा बुजिनांगौ दा जों बिथांमोनखौ जों नेबाय थायोब्ला हयथ' जोंनि मोनखानाय BKWC आबो गोमालांनो हागौ बेखायनो जों बयबो ओंखारनानै गाव गावनि कर्तब्य साननानै बयबो ओंखारनानै खामानि मावनांगौ जाहाथे जों BKWC खौ बासायनानै BKWC आव इलेक्सन लाबोनानै जाहाथे 200 निफ्राय 500 कोटिसिम जों जाहाथे इयारलि फान्ड मोननो हायो दा बेफोरबायदि जों खामानि मावनो जों बयबो रायजोफोरखौ लानानै संकल्प लानानै जों ओंखारनानै जों बेरायगासिनो दङ